जोंना एकदम फोस्रायबाय आरोखि एकदम सान मोनसे सयथान आंहालाय मानसि थोन जाखो रा मोजां मानसि बियो बिराद मोजां मानसि खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गारा इउटुब चेनेलाव नै बे साइकेल बोरायखौ गेगे सालायनानै एकदम गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आरो एकदम जों थांनो नागिरदों दिनै माबायाव मा होनोमोनलाय हेलिखौ बिजि थुहैनो आरो इनि क'क्राझारनि सिख्ला फैदों बेखौ बिजि थुहैनो साला स्कुटिबो बायना गालांखाया जि साइकेल गेगे सालाय होननानै आंखौ लिंबाय साइकेलाबो जाबावासै नै मालायनिफ्राय आंनिखौ गावहा सालायदों आरो नै एकदम अबस्था गैयि मानसिफ्राथ' देलायनाया गावदांनो ओमफ्राय साइकेल सालायनायखौ एसे असनमान नुबाय आरो बिराद जारलासो बिजि थुहैनो आरो 10 बोसोरनिमोन ने बिजिया 5 बोसोर 5 बोसोरनि बिजि थुहैनो नागिरदों एकदम साइकेला बोरैबायदि जाया माबायानो पेडेलानो खिथुउनथिंसो थायो नै बोरैबा जाया दाखौ गाव सालायग्रोदोंमोन आरो फार्स्टआव फिसा सेरेरे नुनायखाय गावहा सालायग्रोबाय जाला दानाबा आंनो होबाय आयदै मेंगुजोब्बाय दा मा जाहैबाय आंनो बागुरगावआव रसगुल्ला जाहैना जाहोआ रसगुल्ला जाखोना जाहैलि आंनो साइकेल सालायनायनि रेलि थ' बेना मालाय आगोल खारबोयो मालायनिखौ रासिबाय देलायनायाथ' जि साइज देलायदोंलाय ओमफ्राय साइकेल सालायनायखौ एसे असनमान नुवाखै दा मिनिलांगौ बे जुगाव गारि सालाय एसे लोदो जाजोब्बाय नालाय देहाखौ फिट लाखिनो थाखाय साइकेल सालायनांगौ जाहैबाय गावहाबो मेंबावबायसो ओमफ्राय गैया जायाहाय साइकेला बोरैबाना आंनि बायदिबा जागौमोन आरो फैयै मोनफैबाय गुबै आयदायाव आरो फन हरलायबाय बिजि थुजाग्रायानो गाबलायबावासो मालाय हेलि सारना सायाखै बिजि थुनाया सायाखैनोहाय अबाव थुनाय खोन्थानाय सायाखै दे हेलिखौ दोनबोनायनि मेथाइ मोनजाबायनि हेलि मा जादों नों जादों मा जानाय खिथादो मा जादों ने खिथायाबा बुगालि होनगोन आं नोंखौ खिथायाबा बुगालि बुगालि मारियो सा मोनलोंबाय आरो मिथुन बिमानि अननायाव एकदम दोनबोनायनि गेगे दोनबोनायनि फांसनाव प्रेक्टिकेल फैयोनो एकदम लोगो हमहैनांसिगोन आरो बिथांखौ आर'नाइ गांसे लास्रायलायनानै प्रेक्टिकेल बाहागि फैदोंनो जोंना एकदम फोस्रायबाय आरोखि एकदम सान मोनसे सयथान आंहालाय मानसि थोन जाखो रा मोजां मानसि बियो बिराद मोजां मानसि ओमफ्राय मा होनो आंनो जौ होदों रायनानैसो बाख्नायो आयु मानसि रायनानैसो बाख्नायो एकदम 6 मासनि बिदै आयु थैसिगोन बेवहायफ्रा सनाया लोंनाय नायदो थावा र' बिराद गोथाव नामागोन आंनो बेखौ माबा मना सोनोसै आं र' थौआव दे गैला हनै गब्रा बायनानै सानफ्रामबो लोंबाय बायनानै नै फाजाफोरजों लोंबाय बायनानै गैला बिसोरो सोनाय जुमाया लोंनानै गारामाफ्रानो जाला जों मावगासिनो दंलै मावनानै जानानै दं जोङो जौ लोंबाबो मावनानै जानानै दं কি সবজি খাবা পাইছে दालि आरो गाहरि मांस दालि आरो गाहरि मांस ओमफ्राय दालि ओमफ्राय गैला आरो संख्रै बानलु नै नाबालि बा जाफाबाय मरि इउटुबनि साबस्क्राइब करिबि दे संग्राय गादाव তিনজন করিবি একদম বাগরগাঁওর মিস্ত্রি না রাজমিস্ত্রি आंनि इउटुब चेनेलखौ माबा होनगासिनो बियो ओमफ्राय दासो नै बिसिनि 1 ग्राम थांदों दां ओमफ्राय 1 ग्राम ब्रा बे आबु मास्टार जायो गथ' मेदाम मावनाय आंनि मास्टार जागौ बिसोरो आं इसिनि स्कुलाव फरायनायबा ओमफ्राय बैबो माबा आरो एकदम बान्दब स्कुलनि मास्टार नुवाखै ओमफ्राय जौसायसो जौसाय होनना जों ओरैनो लोंगासिनो ओइ खोनायाखै मास्टार बाबु
खोनायाखै ओइ नोंथां ओइ बाहागि दोनालालै मालाय मुसाथ' दोनजि मादैजों खोनायाखै जोंना सारा माबागासिनोसो एसे बोहाबगासिनो फुजा होगासिनो ना हमनाय होनदोंलै गाज्रि फुजा मा मोनखोयो मनायाव मैथ्रु हरदों थिगिनि जोंना दाख्लै बैना बायनानै बान्दो स्कुलनि मास्टार बिथाङा ओमफ्राय रिटायार जासिगोन खैलाख मोनगोन होनदों बुरजा मोनसिगोन नोंसिनि लाख-लाखनो ओमफ्राय जोंनो मैसो मासे जाहोयोनो जाहोना जाहोआ र' खायसे थांनां एसे जाहोना जाहोआ मबाइलाव साखिसाबो थासिगोन दै मबाइलाव साखिसाबो थासिगोन होनदों नै बिथाङा गावनि बेवाइखौ बिदाय लाबाय नै मालाय बिथांजोआ माब्ला लोगो मोनफिनगोन बेवाइ बावैनो शुक्रबाराव ना रबिबाराव रबिबारबो जायो रबिबारावबो रबिबाराव जों बिथाङा आलासि जाहैगोन ओमफ्राय शुक्रबाराव बिथाङा जों गामियाव रबिबाराव जोंनाव थांनांगौ रबिबाराव नोंसिनाव शुक्रबाराव नों ओरै फैसिगोन आरो फैगोन रबिबाराव जोंनाव नोंथांमोना थांनानै कालारफुल मोनसे एकदम बिराद जानांगौ आरो बुजिबाय रबिबाराव नेक्स्ट सानडे एकदम कालारफुल मोनसे जोंनाव आं रिटायार जानायनि बोरायनि खोमा हमलायसै आं मोनजायाखैमोन लोङाखै होनदों बोरमा मासे आं फुथारखागोन रबिबाराव आयौ एसे हाथायफ्रा मोजां मानसि खालामसिगोन ने बिराद साफा खालामखानांसिगोन लिबु सिलोंनानै बिराद गिदिरखा बोरमाया नंगौ लाबोखाबाय बाय बाय थेंक्स लट अग्रे थांसै जों दे अग्रे बाय बाय बेवाइ बाय बाय थेंक्स लट ओके बाय बाय अग्रे दुखु दा मोनसै दे बेवाइ डोंट माइन्ड प्लिज ओके जों इंलिस रोङालै नोंजोंसो मोनायाव टिउसन लायनांसिगोन दे रबिबाराव लोगो मोनफिनलायसिगोन दे एकदम डोंट माइन्ड प्लिज बाय बाय बेवाइ बाय बाय नै बेवाइ थांनो बायोब्ला थालांदो गाबोन फुङाव थांदो फुख्रियावल' थांनो बाय बाय जामाय बियाइमोन दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय बिथांमोननो एसे जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामसैलाय एकदम मोनानि जासिगोनलाय साननियाथ' थांलायबाय आलासिफोर थांबाय ना मा होनो हिलि नों मा थांगोन बाय बाय होनदो दसे जिरायनानै थांसैना जोंबो बिथांमोना बेरायनो फैदों आरो जोंनाव दसे न'आबो नै बैयावनो बेयावलाय अबाव थाबाय थानो हानांगौ ओरै फैबाय आरो दसे ने ना मा होनो होनब्रा दे जिखुनु जाया भिडिअखौ नायना जोबजासिम नायदोंबा एकदम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो नोंसिनि नोंजोमायजों संग्राय दाउआ